ओहो मा एसे गरम सोरां ओइ आंनो दै गिलाससे लाबोलाय No, Baba dia. hot माबालै बाबा कलेजाबो खेवसिगोन दा कलेजाव थांनो थाखाय इउनिफर्मबो नांगौ आरो सानफ्रोमबो थांबाय थानो थाखाय नोंबा मा होगोन सिगांबो मेट्रिक पास जाबानो रेन्जार साइकेल होगोन होनना बुंलायबाय आरो बेयावबो होदिया आरो सेकेन्ड इयार पास जाबा होगोन होनना बुंलायबाय आरो बेयावबो थगायलायबाय अरे बाबा नों बे खोथाखौ दाबो बावाखै आं जुदि बे खोथाखौ बै समाव बुङामोनब्ला नों बे थासारियाव मोनफैयाबो जानो हागौमोन दे बाबा दे नों साननैसो नेथ'बावदो नों मा मावदोंमोन मावहैफिनदो थां फैबाय बोराया आंबो बुंफ्रांनानै लागारबायब्रा थैद दुगैहैनोसैलां जागोन दे एकदम रायजोनि हालेवनायाव ना जिबायदि बेलाव गिदिर आयौ एरखाबाबो एरखानो हाया मा जानांगौ जाखो माखासेफ्राथ' अबाव हाल साल एकदम मोसौ गारना खारबाबो आग्राखौनो मोनाखै गैया गेदेर आंनाबो गायनोबो हाथाराखै अखाया बिब्दि खालामो जोंखौ मालाबा अखा हाबाना एखेबारे फोथारानो गुफुर जाबोखायो जोंना बिनि उनाव सान्दुंबाथाय सान्दुंआबो एखेबारे रानथाबजोबखायो जोंना मा बुंबावनो बे बोथोरखौलाय बेनथ'लै बोरै जाबावगोनथाय देग्लाय नैबे आंना दैमा सेरनि माथो सिगां दावराव जाबाय थाखोब्रा थरला फंबाय लोंदो लोंदोंलाय एसे हा बाबा आं बेफोरखौ मा नुदों नों बेखौ दाबो गारनो हायाखै नङालै बाबा जों ओरैनो एसे लोंदों मा इसेल' लोंदों नोंसोर बे खोथाखौ मिन्थिगौ ना मा खोथा बाबा दे बुंनायसाय जौ लोंनाया जिउआव एसेबां गोनां नङा नाथाय जाय जौखौ दिनै दिहुनदों बिसोरखौ नायहैलाय बेसेबां गोनां सिगारेट सोबनाया एसेबां गोनां नङा नाथाय बेखौ जाय दिनै दिहुनदों दिनै बेसेबां धोनि नाथाय जानाया जोबोद गोनां बेखौ दिहुनग्राया दिनै जोबोद गोरिब नंगौ नामाब्रा जों दिनै माइ गायना मावना दांनानै जायो थारैनो गोरिबाथ' ओइ थरलाबाय नंगौलै जोंना सामफ्रामबो बेबायदि जौ लोंनाया गोरोन्थि जादों आं आरो दिनैनिफ्राय जौ लोंथारला जौ लोंनायनि जायगायाव जाय आंखौ लिंहरो बिसोरनो आं बाबा बुंनाय खोथाखौसो खिन्थासिगोन आं जानाय नंला दांलै एसे नांसिगोन आं थाबैनो ओइ गेदेर नोंहा थांदोलै आं थांनोसै गुलाबनि फामे बिबार दाजा नों सना न'आवलाय दंना गैयाब्रा बिलाय ओइ सोरां सोरथो गाबख्राव लायखोब्रा एथ' गरमफ्रावलाय अ माथो बडिगार्डसोलाय मा खबर जालायखोब्रा एथ' गरमफ्रावलाय फै दखानाव थान्दा लोंहैनि नोंमारगौ गरम मोनथारदों र' होमबा
आइदै बाबा आं बडिगार्डजों दखानाव थांनि दे थाब फै ओंखाम जानांगौ बनबो गैया आंबो बन नागिरहैनि दे थाब फैगोन दे फैद' थांसै है बल ए जाथारिया जोजाबासो बदा मोनगोन दा हायलै नोंबो जात जातनो बाजै दांसोआसो दंना आदा अंखायासो दंब्रा दखानावलाय बाजै एकदम थान्दा मोननै हरदोलाय गरमफ्रानो खामखाव खामसि मोनलाय लांथारबाय न ओइ नै माथो गेवलाब्रा सोरां हनै लेखा बिलाइ बादि सोर सिख्ला फैखो हनै एसेबां गुफुर मोनबा लांगौमोनलां माइरोबो ओइ मा बुंदोंहाय नों आंखौ जानला मोनला दा बुंखा रागा जोंबा सोरबा जागोनबो जाबाय दा गोजोनबाय दा थ' थांसैथ' समायना बिबार बायदि नुनायखायसो जंखायदोंमोन आं माथो जोरे मासेलाय थै बाला आंलाय माथो बुंखो आंलाय मोजां मोननायखौसो मोजां मोननाय होननानै गोसोनि खोथाखौ बुंदोंलाय औब्रा गाज्रि बुङाखै है आं गोसोखौ गाज्रि मोनबायलै थौदोलै थौदो ओंखाम उखैथारबाय थौथ' नैलै आंना देराया मोनफैबाय औ, दे, नोंहा दे, मानबाय लांबावदो ओइ बाबा बहा थांखोब्रा बन दाननो होनायावसो बन दाननो थांबाय नामा र' ओंखाम जाग्रोनोलां माथो बन गोरानाबो गैलालाय है मा इसे गरम सादाखौनो खलासो ज्रोम जानोसैलां बन गोरानाबो गैला बिफांखौनो फांसे दानफायना गालांसै आं रानना थाथों साला बाबा ओइ बाबा नै सोर जाखो बिलाय नै माथो बिफांसो दानगासिनो नै माथो बाबासोलाय मानो फैखो नोंलाय बेयाव ओरैनोसो फैदोंमोनलां नोंलाय मानोथो एसेबां गेरेमसा बिफांखौ दानफायनो नागिरखो बन गोरानखौबो थसेबो नागिरना मोनला नालाय बेखौनो रानना थाथों होनना दानदोंमोन आं हामालै बाबा दा दानफाय बिसोर नङाबा जों बोरै थानो मोसौ मोसानो सोर सायहा सायख्लुम होनो नुवाखै बेबायदि दानफाय दानफायनो बिफां लाइफांफ्रानो गैलायलांला गरमफ्रानो बांद्रायनिफ्राय बांद्रायसिन जालायलांबाय बुंनायाथ' नंगौलै बाबा बेखौ मावाबाबो जाया गेस बायनो फैसाबो गैया रोंलालां मा खालामनांगौ आरो बाबा नों बे मोनसे खोथाखौ फोथायगोन ना मा खोन्था फांसे बिफाङादि जोंनिख्रुइ गियानिसिन फांसे बिफाङा मानसिनि गियानसिन माब्रै जालायखो बिलाय
देलाय बुंलाय। खोनासं, नों दिनै फांसे बिफांखौ दानदों, नाथाय बे नोंखौ जेबो खालामाखै। जुदि नों सोरबा मानसिखौ दानमोनलाय, नोङो मा जागौमोन? बियो जोंनो अरायबो साया सायख्लुम होदों, नाथाय सोरबा मानसिया अरायबो जोंनो साया सायख्लुम होनो हागोन ना? बियो दैज्लां जा मेसें जा जोंनो फिथाइ होदों, नाथाय सोरबा मानसिया अरायबो जोंनो फिथाइ होनो हागोन ना? नंगौथ'। आरो बाबा, बुंनो थाङोब्ला फांसे बिफाङा इसोर बायदिसो। नंगौथ', नंगौ बाबा। आंना गोरोन्थि जाबाय बाबा। बेनिफ्राय दंफां दानफायनायनि जायगायाव आं गुबुनखौ नुयोब्ला नोंनि खोन्थाखौसो खिन्थासिगोन बाबा। हे सोराफा बोराइ बाथौ, नोंसो फैखोना ना गुबुननि महर लानानैसो फैखो? बे फिसा सासेनि गोसोखौ बुजिनानो मोनला आं। थु बाबा, थांनोसै। ओइ आदा, फै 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 आदा फै। अ जौ। फै आदा फै, जिराय जिराय। ओइ उन्दैफोर, गिलास गंसे लाबोलाय। नाङा नाङा, आं जौखौ गारबायमोन। हाब, आदायालाय मालानिफ्राय गारलायखो? गाज्रि मोनामोनब्ला आं फंनैसो खोथासो बुंगौमोनलै। बुंलै बुं आदा, मा गाज्रि मोनलायनायनि खोथा बेलाय? जौ लोंनाया जिउआव एसेबां गोनां नङा, नाथाय जौखौ जाय दिनै दिहुनदों बेयो जोबोद गोनां। जानाया जोबोद गोनांथार, नाथाय बेखौ दिहुनग्राया जोबोद गोरिब। हे आदा, नों बुंनाय रावा जोबोद सैथो माथोलै। आंबो दिनैनिफ्राय लोंथारला। नमस्कारलै, नमस्कार। खुलुमबाय। गिबियावनो डिके प्रडाक्शननि जानानै आं आंनि गोरबो सिंनिफ्राय गासैबो भिउवार्स नोंथांमोननिसिम अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय। बे मोनसे भिडिअनि गेजेरजों जों दिनै जिउ खुंनायनि बेला आरो मिथिंगायारि गोहोमनि सायाव नोजोर होनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। जुदि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जिउआव माबा मोनसेबाबो जुदि मटिभेट जादोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदानैबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो नोंथांमोना जुदि बे मटिभेट जानायनि बेलायाव गुवारै बुजिसिनोबा डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होनाय दं, बेहाय थांनानै नोंथांमोना गुवारै बुजिनो हागोन। आरो बेसेबांबा गोबाव ब्लग जानानै दंमोन बे डिके प्रडाक्शना, जों बे भिडिअनि गेजेरजों कन्टिनिउयै एबारनिफ्राय जागायलांनो थाखाय जोङो नाजाबाय। गोजोन्थों।